जाफुंसार जानायनि सिगां नोङो गोबां खेब गोग्लैगोन। गेदेमा थमास आल्वा एडिसनआ मोब्लिब बाथि फोजोंनो नाजानायाव गोबां खेब फेलें जादोंमोन। नाथाय बिथाङा गावखौ जेनबाय, गावनि खामानि मावनायखौ बेयो जाथावै खामानि एबा बे खामानिया आंजों जानाय नंला बेबायदि होननानै माब्लाबाबो सानाखैमोन। बेनि हेंथायै बिथाङा गावनि नाजाथाबनायखौसो बांसिन खालामदोंमोन, जायनि थाखाय जोबथारनायाव बियो खामानिखौ जाफुंसार खालामनोबो हादोंमोन। बिनि सिगां बिथाङा 1000 खेब फेलें जानायखौ मोनदोंमोन। सरासनस्रायै जों थमास आल्वा एडिसनखौ मोब्लिब बाथि बानायनाय समाव गासै 10,000 खेब फेलें जादोंमोन होननानै बुङोब्लाबो बिथाङा फंसे बाथ्राखौ रोखा खालामनानै होदोंमोन। गेदेमा थमास आल्वा एडिसन बिथाङा बुंदोंमोन दि आं फेलें जायाखैमोन, आं खालिबोल' 10,000 खेब राहायै जाय खामानिखौ मावफुंनो हाया बेखौसो मोनदों। जाफुंसार जानाया गोबां गोब्राब नाजानाय आरो गोब्राब खामानि मावफुंनायनि दारैसो जानानै फैयो। गावनि थांखियाव सहैनो थाखाय सासे सुबुङा गोबां हेंथा आरो होबथानायखौ नेवसिनांगौ जानानै फैयो। बेबादिनो साहस आरो सोलोजों जुजिनायनि गेजेरजों दावगालांबाय थानांगौ जायो। सासे गेदेर थांखि गोनां सुबुङा गावनि थांखिखौ गोख्रोङै लाखिनाय आरो बै थिखानाय थांखि फारसे दावगालांबाय थानायनि गेजेरजोंसो जाफुंसार जाहैनो हागौ। जों बयबो बेखौ सानोदि जाफुंसार जानाया जोबोद गोरलैयैनो जानानै फैयो। नाथाय सैथोआ बेसोदि गोरलै आरो जाफुंसार जानाया मोननैजों जयैनो थांफाया। बेवहाय मोनसे जाहोन दं। जेब्लाबो जों मानो जाफुंसार जानायनि लामाखौ मोननो जोबोद गोब्राब, बिनि थाखाय जोंनि नारा-नाथा नाजानायासो गुबै बाथ्रा। थारैनो गोरलैयै आरो मालायनि सायाव जिउनि जाफुंसार जानायखौ मोननो हास्थायनायखौनो जों थारला नागारथारनांगौ। जाफुंसार जानाया खालि माखौबा मोननो लुबैनानै मोननायानो नङा, नाथाय जाफुंसार जानाया जादों नों मोनफुंनायजों लोगोसे बेयो अरायसम गोजोनै लाखिनो हानायासो। बेजों लोगोसे नों बयखौबो अननाय, बेसेन होनो हानाय जानांगोन। नोङो जाय नोंखौ बेसेन गोसा नोजोरै नायो बिसोरनि थाखाय गोरोन्थि गैयै आरो अनजालु जानांगौ। जों गावखौनो गोख्रों दानानै लायो जेब्ला जों गोसो बायो, नाथाय जों जोंनि थाथानिखौ नागारोबा जानाय नङा। जों गावनि सायावनो गसंनो हानाय जानांगोन। जोङो गावखौनो गाव फोथायनो हानाय जानांगोन। नोङो मोनसे खामानिनि थाखाय नोंनि साबसिन नाजानायखौ जेब्लाबो हो। जुदि नोङो खामानिखौ मावफुंनो हायाखैब्ला बेखौ गले-गले नाजाबाय था। गले-गले जेनबाबो नोङो माब्लाबाबो गावखौनो बे जिउआव जेनबाय होननानै दासान। नोङो गावखौनो जेनबाय होननानै सानोब्ला नोंनि जिउआव गोहो, बोलो आरो सोलो गासैबो जोबस्रांनाया फैगोन। बेखायनो गोहो थासान्दि माब्लाबाबो जेनबाय होननानै दासान। थार गुबै जेननाया थांनानै थाया। मोनफ्रोमबो समावनो नोङो मोजां खाबुखौ लानांगोन। नोङो जिउआव बांसिनै सोलोंनो थाखाय सायख'नांगोन। सासे गुन गोनां सुबुङा गावनि आखा-फाखाथि एबा हारोंथाइखौ 100% सोरनिबा थुलुंगानिफ्राय मोनो आरो 99% बेखौ बियो गावनो नाजानायजों आरजिनानै लायो। बेखायनो नोङो जिउआव सासे गेदेमा सुबुं हिसाबै जाफुंसार जानो नाजायोब्ला गोबां फेलें जानाय आरो होबथानाय मोनगोन। गावनो गावनि नांगौ जानाय सोलोंथाइखौ गोसो गुदुं जानानै नोङो आरजिनानै लानांगोन। नोङो बबेबा खामानिखौ मावनायाव फेलें जायोबा बेखौ नैथि खेब नाजानांगोन। नैथि खेब नाजानायावबो मावफुंनो हायाबा बेखौ दानिया गुबुन रोखोमै नाजानांगोन। थमास आल्वा एडिसनआ मोब्लिब बाथि फोजोंनो नाजानाय समाव बेबादिनो खालामदोंमोन। मुंदांखा मार्शेल आर्टिस्ट ब्रुस लीआबो बेबादिनो गोबां गोदान आदब बाहायनानै बारनाय, जोनाय आरो सौनायफोरखौ सोलोंदोंमोन। जाय आदबफोरखौ बिथाङा खेबसे नाजानायावनो हाफुङाखैमोन,
जाय आदबफोरखौ बुस्लिया जोबोद गोब्राबै नाजानानै मुलुगनि मानसिफोरनो दिन्थिदोंमोन, दिनै बुहुमनि गोबां हादरफ्राव बिनि सोलोंथाइ होनाय जादों। जाफुंसार जानायनि सिगां नोङो गोबां खेब गोग्लैगोन, नाथाय नाजानायखौ माब्लाबाबो दानागार। नागारोबा नों गावखौनो लोरबां होननानै सिनायथि होनाय जागोन। जापाननि मोनसे बाथ्रा फाव दं, 7 खेब गोग्लै नाथाय 8 बार सिखारफिन। बेखायनो जुदि नों जिउआव जाफुंसार जानायखौ लुबैयो होनबा नों जेसेबां गोग्लैगोन एसेबांनो सिखारफिन। जेसेबां नों फेलें जागोन एसेबांनो नाजाबाय था। नाजानाया बयहाबो थानांगौ। गोब्राबै नाजायाबा जेबोआनो जानानै फैया। गोरलैयै जेबोखौनो नोङो मोननाय नङा। गोरलैयै जेबोआनो जानानै फैया। बेखायनो नाजानाय थानांगोन। नाजानायानो जाफुंसारनायनि देरसिन हाथियार।